दानि सरकारा जेरैबायदि रायजो राजानो कमिटमेन्ट होनानै भुल खोथा बुंनानै रायजो राजाफोरनि भट लानानै दिनै जि बिटिसि सालायदों खिन्थु गावसिनि खोथा होनाय रायजोफोरनो जि कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्टखौ दिनै लाखियाबालानो गावसिनि रां रुफा खामायनायनि थाखायसो बिटिसि सालायनायखौ जों नुबाय थादों। दा बेफोर खोथा बाथ्राफोरखौनो जोङो दिनै रायजो राजानो बुंफोरनानै होदों। दिनै बिटिसिखौ धंस' खालामबाय, बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ दिनै आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय। जि पावारफोर दङमोन, जि क्षमता दङमोन, बे क्षमताफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोनहा खोमानानै लाबाय। एपइन्टमेन्ट होयोमोन जोंनि मानसिफोरनोनो 4 ग्रेड 3 ग्रेड जोङो साख्रि होयोमोन। दिनै 2.5 बोसोर बारलांबाय, 3 बोसोर जानोसै, बे गभर्नमेन्टआ सासेबो साख्रि होआखिसै। माने जों मिथिनाय बायदिब्ला बे साख्रि होनो हानाय क्षमताखौबो बिथांमोना खोमानानै लाबाय। जोङो बिटिसिआव फरेस्ट डिपार्टमेन्ट, एग्रिकालचार डिपार्टमेन्ट, ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट बायदिसिना डिपार्टमेन्टफोरनिफ्राय रेभिनिउ कालेक्सन खालायोमोन। बाजार बायदिसिनानिफ्राय रेभिनिउ कालेक्ट खालामनानै बिटिसिनि एक सेकारावनो जमा खालायोमोन। बे फैसाजोंनो जोङो फिसा फिसौ खामानिफोरखौ मावोमोन। जेरैहाय जोंनि इमिडियेट खामानि नांगौ, अबावबा स्ट्रिट लाइटनि, जोंनि अफिसनि सालायनाय खरसाफोरखौ, रेकारिं एक्सपेन्डिचारफोरखौ जोङो बेजोंनो मेकआप खालायोमोन। खिन्थु दिनै नुनो मोन्दों बे सरकारा जि रेभिनिउ कालेक्सन खालामनो हानाय क्षमता बेखौबो खोमानानै लाबाय। 16टा डिपार्टमेन्टनि पावार क्षमताखौ बिथांमोना खोमानानै लाबाय। बेबायदिनो बिटिसिखौ माने जेबो गैयै अबस्थायाव खालामनानै लाबोबाय। दा बे रोखोम जुदि जायोब्ला बिटिसिनि अबस्थाया धंस' जागोन। दिनै रांखान्थिनि अभाब जादों, ओरैबायदि अभाब जादों, गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टआ खुनु जायगायाव दालां बानायनाय, न' लुनाय, स्कुल लुनाय, क्लाब लुनाय, बायदिसिना लामा बानायनाय, इरिगेसन बानायनाय, बेबायदि स्किम हमैनि खार'नावहाय थाखा फैसाया जोंनि ओनसोलनि कन्ट्रेक्टरफोरनाव थाङाखिसै, जोंनि ओनसोलनि मिस्ट्रिफोरनाव थाङाखिसै, जोंनि ओनसोलनि गामियारि खामानि मावनानै जाग्रा, लेबार मावनानै जाग्रा मानसिफोरनाव फैसाया सार्कुलेट जायाखिसै। जायनि थाखाय दिनै मानसिफ्रा गभर्नमेन्टनि फैसा एसेबो सहाय मोनैनि थाखाय गोरिबनिफ्राय गोरिब जालांगासिनो दं। आरो बे रोखोम जुदि गोबाव बोसोर थाङोब्ला जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनि रांखावरिनि अबस्थाया गोदो बिटिसि दानायनि आगोलाव जेरैबायदि गाज्रिमोन बेनिफ्राय आरोबाव गाज्रिसिन जागोन। गथ' गथायफोरखौ फोरोंनायाव जेरैबायदि रां रुफानि प्रयजन जादों, बे रां रुफाखौ जुदि सरखारि बे खामानिब्ला अनुदानफोरनिफ्राय मोनाब्ला जोंनि मानसिफ्रा गावनि फिसाफोरखौ मोजां स्कुलाव फोरोंनांगौआबो खस्थ'खर जानानै फैसिगोन। दा बेखायनो जोङो बिपिएफ दल हिसाबै जोङो बेखौ जिरायनानै थाया, रायजो राजाफोरनिसिम जों बे मेसेजखौ होदों। आरो फैगौ इलेक्सनाव, MP इलेक्सनाव जों ज' जानानै बिपिएफनि जाय केन्डिडेट जागोन बेखौ देरहाहोनानै जेरैखि जाया बिपिएफखौ आगोलनि बायदि जेरैबायदि सक्तिशालि मोनसे दलमोन बेखौ जोङो खालामफिनगोन। आरो बयबो रायजो राजानि सहाय लानानैनो फैगौ बिटिसि इलेक्सन आरो MLA इलेक्सनावबो जों देरहाहोनानै आगोलनि बायदि जों बिटिसिखौ सालायफिनगोन।